फरायसालियाव 1986 निफ्रायनो दङ। आं एक्चुअलि ओरैनो थाथ'दोंसोमोन फार्स्टआवनो, किन्तु उनाव एसएमसिआ आंखौनो हेडमास्टार हिसाबै 1986 निफ्रायनो माबा खालामना होयो। दा बेनिफ्राय आङो भेन्सार हिसाबै दङमोन आप टु 2000 माने माबासिम 12 सिम लास्ट माबासिम। बेनिफ्रायसो 2013आव प्रभिन्सियेल नङा सरकारि भाबै जानानै प्रभिन्सियेलाइज जानानै मा जाहैबाय आङो सरकारि माबाखौ मोननो हादों। दा बेखिनियाव 1986 निफ्राय जेरैबायदि सलायदोंमोन आं बे फरायसालिखौ जोबोद खस्थ' माने भुगिनो गोनां जादोंमोन, जेराव जोङो गिबियाव सानै फोरोंगिरिल'मोन। आं गिजेन्द्र बसुमतारी आरो आंजों लोगोसे दंमोन प्रबिन नार्जारी होननाय लोन्थिबारि गामिनिमोन। जों सानैजोंनो फार्स्टआव जों गिबि माबा खालामदोंमोन। नाथाय बिथाङाबो बोसोरसेनि उनावनो मथा मथि मा खालामनो गोनां जाबाय, पुलिस साखरि मोननानै थांनो गोनां जादों। बेनिफ्राय बेबायदिनो जोबोद दुखु जाल्लानि गेजेरजों जिहेतु गंसेल' बर' मिडियाम बे कुमारिघाटा ओनसोलाव जोङो माने माबानो गोनां जादों। आङो एक्चुअलि गावनि माने माबाखौ मोजाङै फरायनो होननानै सानदोंमोन गोजौ माने माबायाव लागै, नाथाय हास्लाबाखिसै। जि हाब्बाय फरायसालिखौ आं गारनो हायाखै आरोखि। बेनिफ्रायनो दिनैसिमबो माने माबासिम 26 एप्रिलनि लास्टसिम आङो फोरोंगिरि हिसाबैनो गावनि माने माबाखौ खालामदों, जायनिखि आं गावनि गथ'फोरनोबो आं गावनि समखौ होनो हायाखै। मानो होनबा बे जाहैबाय मोनसे सोलोंसालिनि माबा इनस्टिटिउसन, जायखौनोखि गथ'फोरजों ओरैबायदि माने माबाना थायो, आं माने एंगारनो हाया माने माबाफोरखौ गथ'फोरनि माबाफोरखौ। बेखायनो जायखिजादोला जोबोद दुखु जाल्लानि गेजेरजोंबाबो माने भेन्सार स्कुलाव आङो 27 इयार्स मथा मथि माबा खाथिनो गोनां जादोंमोन। बेनिफ्राय 13 इयार्स आरो माने 4 मान्थल'सो आङो माने माबाखौ मोननो हादों सरकारिनि माबाखौ। जेखि जादोला जियानो जाबाय, जिहेतु बैसोआनो थिनबाय नालाय, बैसोआ थिनबाय दिनै बे माने माबाखौ आङो हाजिरा लानो गोनां जाबाय बा रिटायारमेन्टखौ लानो गोनां जाबाय। दा बे हिसाबैनो लाबाय जेथिया दिनै जिथुबा आंखौ बेहाय माबा हिसाबै बिदाय होनो होननानै जोंनि बे फरायसालिनि फोरोंगिरिजों लोगोसे बारग' फरायसाफोरा बा एलुमिनि बिथांमोना फरायसाफोरा जेरैबायदि माने आंखौ माने माबादों, दा बे हिसाबै जोबोद साबायखर बिसोरनिसिम। दिनै जे बिसिबां गिदिर माने प्रग्राम बानायनानै आंखौ बरायदों, आंखौ माने बिदाय होदों, माने बेखिनिखौ सुख'हायै मोनसे माबा थाहैबाय। सिगां जेसेबांखिनि आं 40 बोसोर माने माबादोंब्लाबो बा 27 भेन्सार स्कुलाव थानानै खस्थ' खालामदोंब्लाबो बेफोर गासैखौबो आं दिनैनि जिथुबा मान मोननाय, बे मोननायजोंनो आङो बावजोबलांबाय। दा जेखि जादोला बेफोरो माबा जाखायो नालाय, बेखायनो जेखि जादोला आं बे 40 इयार्स माने माबाखौ दिनैनि बे माबाजों आङो बिदाय लानाय जाबाय। सासे जोङो माने एसेमब्लि माबायाव मोनबाय, बे बिधान सभायाव जेरै एमएलए हिसाबै जलेन दैमारिखौ मोननो हादों। बेजों लोगोसे एपिएससि पास जानानै बिडिअ मोननाय बिरबल ब्रह्म, बेनिफ्रायबो साबजेक्ट टिचार बा प्रफेसार, बेबायदिनो हाइ स्कुलनि टिचार आरो लोगोसे एमइ स्कुलावबो माने टिचार मोननाय, आरो लोगोसे एलपि स्कुल, बेजों लोगोसे डिफेन्सआवबो गोबां दङ। दिनै फ्राय नुनो मोन्दों आरो गन्थक बा बायदिसिनायावबो नुनो मोन्दों माबादों। बिनि बादैबो सोरबा सरकारि भाबै मोनाखैबाबो गुबुन प्राइभेट स्कुलफोरावबो प्रिन्सिपाल जाना दोङो। जेरै जोंनिनो दा बेहाय एसएमडिसिनि माबा जाना थानाया जायनिखि माने माबा जादों, बिबो आंनिनो बारग' फरायसा प्रिन्सिपाल इउएन एकाडेमि कुमारिघाटानि। आरो बेजों लोगोसे गुबुन माने फरायसालियावबो मा जाना दङ, बियो माने प्रिन्सिपाल बा हेडमास्टार जानानै दङ। दा थिग बिदिनो बिसोरनि माबाखौ नुनानै आंनि जेसेबांखिनि दुखु खस्थ' बेफोरो माने 27 इयार्सआव भेन्सार समाव बेफोर गासैबो गोमाजोबदों दिनैनि बे माबाखौ, बिसोरनि जिथुबा अननाय सिबिनाय मान होनाय बेखौ नुनानै आरोखि। समाजाव आङो जेसेबां उनाव नांथाबसिगोन, दा आङो गावनि अफिसियेल खामानिखौ मावना लाग्रोनि, खमबाबो 6 मान्थआ नांनो हागौ। बिनि उनाव ओरैनोथ' आङो समाज सिबियारिखा गोदोनिफ्रायनो माबाखा, गामि ओनसोल माबा खालामखायो। दा जेसेबां हायो नायनोसै माबाफोराबो माबायदि स्कप होयो, बे स्कप मोनोब्ला आंबो समाज सिबिनो थाखाय आवगायलांगोन आरोखि। गासैबो रादाब बिजों नोंथांमोननिसिम दिनै जोंनि बारग'
गाहाय फोरोंगिरि सार बिजेन्द्र बसुमतारी सार, बिथाङा थांनाय 30 एप्रिल खालि बे फरायसालिनिफ्राय आजिरा मोनदों। बे लेखायै बिथांखौ दिनै जोङो बे फरायसालिनिफ्राय बारग' फरायसा आरो लोगोसे फोरोंगिरि आरो दा फरायबाय थानाय गासै फरायसा लोगो नांनानै बिथांखौ बे फरायसालिनिफ्राय गाजा गोमजा बिदाय होनायनि मोनसे दिनै हाबाफारि लानाय जादों। बे हाबाफारियाव जोंनि बारग' फरायसा बिथांमोनाबो जोबोद सहाय खालामदों आरो लोगोसेयैनो जोंनि फोरोंगिरि सार बिथांमोनाबो दिनैनि जा हाबाफारि बे हाबाफारिखौ जाफुंसार होनायाव जोंखौ जोबोद सहाय खालामदों। दा बिनि थाखाय गासैनिसिमबो साबायखर जासिनाय थाबाय। जिहेथु बे गाहाय फोरोंगिरि सार बिथाङा बे फरायसालियाव 40 बोसोर खामानि मावबाय। बे 40 बोसोर गोलाव खामानि मावनायाव बे फरायसालियाव बिथांनिफ्राय सोरजिजानाय गोबां फरायसाफोर, मोजां फरायसाफोरा साक्सेसफुल लाइफ मोनसे दानानै लानो हादों। बिथांमोननि गेजेराव जोंनि बारग' तामुलपुरनि MLA जलेन दैमारि बिथाङाबो बे फरायसालिनि फरायसामोन। बेजों लोगोसेनो जोंनि दानि बरमा ब्लक डेभेलपमेन्ट ब्लकनि मानगोनां BDO बिरबल ब्रह्म बिथाङाबो मोनसे समाव बे फरायसालियाव 10 थाखोसिम फरायदोंमोन। दा बेबायदिनो गोबां फोरोंगिरिफोरजों लोगोसेयैनो गुबुन हाबा मावनानै जिउ खुंनाय गोबां साक्सेसफुल फरायसाफोर बे फरायसालिनिफ्राय ओंखारलांबाय। दा दिनैनि बे आजिरा मोननाय सानाव गाहाय फोरोंगिरि सार बिथां बिजेन्द्र बसुमतारी सारखौ आं बे फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि जानानै बिथांखौ रोजा साबायखर जासिनानै बिथांनि इयुन जिउआ मोजां जाथों बेखौ आफा बोराइ बाथौनाव आर'ज गाबनाय थाबाय। बिथाङा आलो गोजोनैनो थाबाय थाथों बेखौ आसा खालामनाय थाबाय।